बागुरुम मोसाबायनोसो गोसो जाबाय माखौबा बुंना होदो मोजां बुंना हो boring जादों boring mana cold drink लोंनांगौ cold drink मोलोंखाय मालेन जा दाङैनोसै दा थांनानै ना एकदम माखौ दांनो मानो नांगौ cold drinkखौ मानो नांगौ गोसोसो दे थांसै दिननि थाखाय जोबथ'बाय जोबाखै मोनसे दंबावो मोनसे खालामसै हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने बे भिडिअआ दाखालिनि नै आदा जोहोलाव मिउजिक भिडिअनि फार्स्ट डे शुटिं आरोना सेकेन्ड डे शुटिंखौथ' आङो आपल'ड होखांबाय माने बे फार्स्ट डे शुटिंनि भिडिअखौ आङो एडिट खालामनो सम मोनथ'वाखैमोन बेनिखायनो होनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय नै मोसाग्रा लोगोफोरा ओंखारखांजोब्बाय आङो ओंखारखांथ'वाखै फार्स्ट डे शुटिं खालिना जा लेट जाखादों शुटिंआनो 11टा साराय 11टासो जाखादों लेट जादों ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों फार्स्ट डे शुटिंनि भिडिअखौ दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांसै शुटिंआ माने बे गामिनि लामायावबो दङ आरोना बे गामिनिफ्रायनो लालांगोन ओमफ्राय नायलांबाय थादो जागायलांसै भिडिअखौ आं मा खालामनांगौ देलाय बेखौ खाबाय बेखौ खाग्रोबाय ओमफ्राय नैबे फास्राखौ ओरै थिखांबाय बे सट थांबाय थाबायलांनाय बिदिनो हो माने नोंहा मालाय नंगौब्रा मोजांसो मिथिनाय आङो दिनै सानसे बोरायबाय बिदि नंस्राया बिदि खिथाना खनसे बरायबाय होननो बायदोंमोन आरो बोरायबाय थाबायनायल' जाबाय थागोन माथो आंना मोनथाम नंमारगौलै फायखानाय आं थांफिनो ओमफ्राय नै जोंना माबाया सुट लानाया बेनिफ्रायनो जागायजेनबाय आरोना आंनो फार्स्ट आंनिफ्रायनो जागायजेनबाय ओमफ्राय आंहा बेयावहाय एक्टिं खालामनांगौआ जागुआ जाखादों आरोना खैफोरबा गाले खालामबाय थानो गोनां जादों माने आङो बे दिनखालि मुदा एसेबां मोजां नङामोन बोरैबा लाजिनाय गिनाय मोनलायलांदों आरोना ओमफ्राय जागुआ जासिनाय आरो गाले खालामबाय थानांबाय आरोना माबायदि जागोन मिन्थिला उनावहाय नायब्ला नुसिगोन आरोना माबायदि जाखोथाय हाय हेल' खुलुमबाय फंनैसो बुंदोब्रा आं बुङालै मा आरो दिनै गोदान आं फार्स्ट टाइमनि थाखाय दिनै नै आदैमोनजों शुटिं खालामफैदों मिनिना दे जादो दे बुं फैनानै जोबोर मोजां मोनदों फेमिलि प्रडाक्ट बे आदैयाबो फार्स्ट टाइम खुलुमबाय आं नायदोंसो मा जिनिस बे
नै आरो आङो खालामफिनबावनांबायसो जास्रामाथाराखै एकदमबारे खाथि खालायाव नुनायफोराबो साननो हागौ आरोना साय बेखिनिखौनो रोङा रिया होननानै साननो हागौ अबसे नंमारगौ जामारखाथाराखैमोन केमेरामेनाबो बालायलायलांबायमोन मिसाखौ बुंनानै मा जानो लोगोफोर आङो बेवहायनो 20 बार 30 बारसो खालामनांदों जामारथाराखैमोन आरोना आं गोसो होनानै खालामाखैमोनदि आहा माखौबासो सानफ्लांबाय थादोंमोन आङो ओमफ्राय बेखायनो जागवा जानाय खोमा गोसो होआब्ला बोरै जानो न' लोगोफोर गोसो होनानै खालामब्लासो मोजां जागोनलाय एबार बेयावहाय जाहा मुथुमोननि दङ आंना जोबथ'बाय ओमफ्राय आङो दसे जिरायनो मोनबाय आरोना जाहा मुथुआबो बेफोरबायदि एक्टिं खालामफेरथाराखै बेनिखायनो एसे लाजिज्रोम जादों आरोना जाहा मुथुआ लाजिब्लाबो खालामदों खालामनायालाय ओमफ्राय मारै जाखो मिन्थिला आरोना जिखिजाया खालामबाय रायलायनायफोराबो जालायलायलाङासैलै आंना ओमफ्राय ना आङो मोनसे खोथा बुंनि माने आंनि मोनफ्रोमबो भिडिअ'आव नङाब्लाबो बहुत भिडिअ'आवनो माने सासे मानसि आरोना बियो ओरैबायदि कमेन्ट हरबाय थायो मासि देखायो बुरि जानानै हाबा जानानै गथ' सासे गोनांलायानो मासि देखायो मायो बेफोरबायदि कमेन्ट हरबाय थायो आंलाय बहाथो गथ' दोङोखाय नुवा माया जा बोरैबा बुंखायो बोरैबा मोनो आरोना आङो बेबायदि बुंजाब्ला ओमफ्राय आं सानो आरोना आंलाय माखौ देखायो मा देखायो आंलाय बेफोरबायदि सानफ्लांलायलाङो आरोना ओमफ्राय मानसिफोराथ' बहुतानो बुङो कमेन्टफोरखौ पात्ता खालामनाङा बुंग्राफोरा बुंखायो मायो बेफोरबायदि बहुद बुङो अब्लाबो माने नायफ्लाङोना सोरबा सोरबि बहुत मोजां कमेन्ट होयो बिसोरनि कमेन्टखौ नायनायावनो बिसोरनि कमेन्टखौबो नुयोना ओमफ्राय नुब्ला गोसोफोरखौ एसे बोरैबा मोनो आरोना बिनिखायनो आङो गाज्रि कमेन्ट नुब्लाथाय दाना रिमुभ खालामनानै दोनखायो आरो Oh sir. Yes boss. बेहायनो मा जायगा होनो बेखौ गावसिनि गामियावनो राहागुरियावनो बिसिनि गामियावनो नोंसिनि न' खाथियावनो फैद' दंग' जिं ओमफ्राय नैबे लामानि सुट खिनिया जोबथ'बाय आरोना ओमफ्राय जों दायो धोनस्रियावहाय थांसिगोन ओमफ्राय ना आङो दख'नाखौ बारा मोजां गाननो रोङा लोगोफोर माने सोरबा बुङो आरोना आंखौ आब'आ दख'नाफोरखौ बारा मोजां गाना स्राय गाना एसे बांबुर बांथुर गानो मायो होननानै बुङो अबेसे नंमारगौ आङो एसे बांबुर बांथुर गानो बारा स्राय गाननो रोङा मानो गाननो रोङा होनब्ला माने आङो हायथुथु खायसोना मासोथाय हायथुथुथार नालाय मानसियाबो बेखायनो दख'नाफोरानो गानबाबो स्राय जाथारा आंना मेगनानो जायाबा आंबो न' ओमफ्राय आंहा मेगनाव मोजां देलायनो नागिरब्लाबो मेगनानो जाखाया आरो आंना मेगनानो अयथासार बुलब-बुलबखा ओमफ्राय आंथ' आरो मेगनाबो गाज्रि नालाय आंना ससमा गानबाय थानाय जायो ससमा गानै बांसिनसो बुलाव जालांगासिनो आरोना उपायबो गैया ससमा गानाब्लाबो जा खर' सायो मेगनबो सायो ओमफ्राय मोजांबो नुवा बेनिखायनो आङो ससमा गानबाय थानांगौ जायो ओमफ्राय मेगना बुलाव जासिनलांबाय थादों आरोना नै लोगोफोर जोंना शुटिंआ दाबो जोबाखै मोनालायबाय ओमफ्राय जा मेंखाबाय आयो अयथासार मोसानांबाय नै गोलोमदैजोंनो जा बोरैबा जाजोबखाबाय मेंसोबायहाय लोगोफोर थाबायनोबो हागौलायला बागुरुम मोसाबायनोसो गोसो जाबाय
माखौबा बुंना होदो उन्दुना थाबाय मोजां बुंना हो बरिं जादों बरिं बिराद मानो कल्ड्रिंक लोंनांगौमोन कल्ड्रिंक मोलोंखै मालेन जा दांहैनोसै दा थांनानै ना एकदम माखौ दांनो मानो नांगौ कल्ड्रिंकखौ मानो नांगौ गोसोसो दे मारै जागोन थांसै दिननि थाखाय जोबथ'बाय जोबाखै मोनसे दंबावो मोनसे खालामसै